गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायबाय। बेयो मोनसे पार्क'र भिडिअ'नि रियेल एक्टिं। नोंथांमोनहा भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो। Oh no! Oh no! Oh my god. नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि भिडिअ'खौ नायनायनि थाखाय। आरो नोंथांमोनहा मिन्थिखागौ मोनसे भिडिअ' बानायनोब्ला बेसेबां सम नांगौ। प्लिज लोगोफोर, अन्नानै बेनिखायनो आंनि भिडिअ'खौ लाइक शेयार खालामदो आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। आंखौ एसेब्लाबो सापर्ट खालामदो। गोदान भिडिअ' बानायनो थाखाय आंखौ गोसोआव एसेब्लाबो थुलुंगा होदो। थेंक इउ।